पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट बेनि दैदेननायजों आरो रामफलबिल दख'रा बर' फरायसा आफादनि मददाव जोङो बे थैनाय सानखौ 23थि खेब हिसाबै फालिनो आखायाव लादों। दा बेनि गुदियाव दङ जोङो गारलाबाथा बसुमतारीनि मावलांनाय बिहोमा आरो बिथांनि माखासे सानथौ सानस्रिफोरखौ जोङो इयुन जोलैनो माबोरैबा फोरमायनो हायो, माबोरैबा जों गोजोरै लाखिनानै जोंनि इयुन बेनि थांखि आरो नोजोरा जोंनाव दं ट्रास्टनियाव। दा बेनि अनगायैबो जोंहा ट्रास्टआ माखासे मावनां खामानिफोर गोबां दङ, नाथाय सम आरो थासारि आरो रांखावरिनि अबस्थाफ्रा जोंनो खाबु होयैलाय जोंनि मावनो गोनां खामानिखौ जोङो दासिम मावफुंनो हायाखै। बेनि थाखाय जों दुखु थाबाय। दा फैगौ समाव जों बेफोरखौ सम आरो थासारिया खाबु होयोब्ला मावलांनानै बिथांनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिथांनि मावलांनाय मावदिन्थि, बिथांनि सानस्रि बेफोरखौ जोङो गुवारसिन ओनसोलाव फोसावनायनि राहा बेफोरखौ खालामनो हानाय जाथों, बेखौबो आसा खालामदों। दा जोङो दासिमाव गारलाबाथा बसुमतारी ट्रास्ट, बे ट्रास्टआ माखासे मावनो लानाय खामानिफोर दङ। बेफोर जाहैबाय जाय सुबुङा गारलाबाथा बसुमतारी नेशनेल ट्रास्ट, बियो भारतनि गेजेरावनो बिनि माने जुरिसडिक्सना जागोन जाय सुबुङा गोजोननि थाखाय खामानि मावो, जाय सुबुङा राजखान्थि जौगानायनि, समाजखान्थि जौगानायनि, रांखान्थि जौगानायाव गोबां बिहोमा होनो हायो। बेबादि सुबुंजों गारलाबाथा बसुमतारी नेशनेल एवार्डखौ उनफ्राव होनायनि जोङो खाबु लागोन। आरो बेनि अनगायैबो जोङो समाजाव थानाय खाना फोथायनाय बेफोरखौ होस्रांनायनि थाखाय जोङो पाब्लिकनि गेजेराव थांनानै सम सम मेल मिथिं खुंनायनि राहा लागोन। आरो जोंनि समाजाव हावरिया एबा दुखुथियाखौ जों माब्रै फोजोबनो हायो, माब्रै बेबादि सुबुंखौ जों मदद खालामनो हायो, बेनि फारसेबो जोंहा साननाय हनाय दङ, थांखि दङ। जोङो बेफोरनि अनगायैबो जोंनि इन्डिजिनास गेम्स, बेफोराव जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा जेन बेखौ फोजौनायनि, इन्डिजिनास गेम्सफोरनि माखासे गेमफोरखौ फोजौखांनाय, दानि साइन्टिफिक मेथडजों दावगाहोनायनि सिन्थाधारा जों लानो हायो, बेखौबो जोङो आखायाव लादों। आरो जोङो बेनि अनगायैबो सोलोंथाइ जौगानायनि आरो साफ्रोमबो सुबुंनि गोग्गो देहा मोनफुंनायनि बेनि सांग्रांथि, बेखौ जोङो सम सम खालामनायनि खाबु लायो। इयुनाव जोङो बेखौ बांसिन लेभेलाव, गुवारसिन लेभेलाव मावफुंनो हायोब्ला जों गोजोननाय मोनगोन। दासान्दियाव जोङो बे मावख'नाय खामानिफोरखौ मावफुंनो मोजां रोखोमै मावफुंनो हायाखैब्लाबो जोङो दासिमाव गारलाबाथा टेलेन्ट एवार्ड मुंनि जाय मोनसे बान्था, जाय बर' फरायसाया बर' मिडियामजों मेट्रिक थाखोआव बांसिन नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हायो, बे फरायसाखौ जोङो गारलाबाथा टेलेन्ट एवार्डजों बरायनाय जायो। बेनि उद्देश्यआनो जाहैबाय जेन जोङो बर' मिडियामजों जोंनि फरायसाफ्रा फरायनो थाखाय बांसिन थुलुंगानाय मोनो, गावनि जिउ दानायनि थाखाय गावनि बिमानि रावजोंनो फरायनो जों फरायसाफोरखौ थुलुंगा होनो हायो। बेफोरबादि उद्देश्यखौ जों जोंनि ट्रास्टनि थांखि आरो नोजोराव लाफानानै होनाय जाहैदों। दा बेफोर गोबांथार थांखिजों जों ट्रास्टखौ दानाय जाहैदों। दा गारलाबाथा बसुमतारीनि मावनाय बिहोमा, बिनि सोमोन्दैथ' बुंनानै फोजोबनो हाया। जों नुनाय खोनानायाव बिथाङा फरायसा समनिफ्रायनो, गेजेर फरायसालियाव फरायनाय समनिफ्रायनो दख'रा बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै मोनसे समाव आफादगिरि नेहाथारि बिबान लानानै रामफलबिल दख'रा फरायसा आफादखौ दैदेनदों। आरो मोनसे समाव बै समनि गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिनि बिबानखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव नेहाथारिनि बिबान लानानै बिथाङा गाहामै दैदेनलांदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव बिथाङा गिबियाव 1987 मायथाइनिफ्राय जागायनायाव लेङाइ नेहाथारिनि बिबान लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों सोमावसारनायनि हाबाफारियाव गोग्गोमै बिफाव लादों।
आरो 1983निफ्राय 85 मायथाइसिम बे बर' फरायसा आफादनिनो आफादगिरि हिसाबै बिथाङा आफादगिरिनि बिबान लानानै बर' फरायसा आफादखौ दैदेननायनि बिबानखौ बिथाङा लादोंमोन। बेनि समनि उनावहाय मोनसे राजखान्थि हान्जानिबो बिथाङा आफादगिरिनि बिबान लानानै आफादखौ दैदेनलांदों। जाथिखौ फोथांनाय फोजौनायनि थाखाय सिन्थाधाराजों बेफोरबादि गावनि जिउ मोनसेयाव गावनि न'खरनि बाथ्रा सानालासै समाजनि रायजोनि खामानि मावनानै बिथाङा जोबथारनाय बेलायाव बै समाव जोंनि गेजेराव माखासे भुल बुजाबुजि ओंखारनायाव जोंनि गेजेराव राजखान्थियारि भुल बुजाबुजि सोमजिनायाव माखासे सिनाय मोनै उदखारिया जेब्ला बिथाङा रायजोनि खामानि मावनो थाखाय गौहाटियाव थांनो ओंखारदोंमोन, जायगायावनो सेरफांगुरि पेट्रल पाम्पआव 5 जुन खालि सोरबा सिनाय मोनै उदखारिया बिथांखौ सिलाइनि गुलिजों गावनानै जखम खालामो आरो बिथाङा दुखुनांथावै 1 बोसोरसो लेलाय बिसिनायाव गोग्लैनानै थानायनि उनाव 2000 मायथाइनि 7 सेप्तेम्बराव अबथिरायै जिउ गोमानानै थाङो। बिथांनि जिउ गोमानायाव जोंहा सुख'हायै जाथियाव खहा जादों बेखौ जों बुंनांगोन। मानोना बिथाङा जेरैबादि अबदान होलांदों बेखौ रावबो जोङो ना होनना बुंनो हाया। बियो जा मावदों बियो जाथिनि थाखायनो हारिनि थाखायनो जों बेखौ सिखार जानांगोन। आरो बिथांनि बेफोर मावनायखौनो जोङो इयुन जोलैनो फोसावनो आरो जों जे बिथांमोनबादि हारिनि गेदेमा बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोंनि इयुन जोलैफ्रा फुजिनो रोंनांगौ। हारिनि गिदिर मानसि एबा बिर जोहोलावखौ जाय हारिया फुजिनो रोङा सिबिनो रोङा बेफोर जाथिया माब्लाबाबो सोदोमस्रिनि दावगानाय लामाखौ नुनो मोना। मानोना बेबादि देरसिनखौ एबा दैदेनगिरिखौ मान होनो रोङै जाथिनि गेजेराव जेब्लाबो गावजों गाव हिंसानाय मोनसा मोनलायनाय बेफोरबादि साननाय हनायफ्रा सोमजिखाङो। ओंखायनो जोङो बिथां गेदेमानि मावनायखौ मान होनायजों लोगोसे बिथांनि मावनाया जेन इयुन जोलैफोरनो मोनसे थुलुंगानि लामा जानानै थायो, बिथांनि मावनायखौ जों मिथिहोनो थाखाय दिनैनि बे 7 सेप्तेम्बर खालि बिथांनि थैनाय सानखौ जों गाजा गोमजायै फालिनो लादों। दा एसेखिनि आङो सुंथाबै फोरमायबाय, बेजोंनो बयनिसिमबो साबायखर बावनानै गोजोननाय फोरमायबाय। गोजोन्थों।